किवी फिथाइ नोंथाङा किवी फिथाइखौ मिथियोना? किवी फिथाइखौ नोंथाङा जायो नामा? किवी फिथाइखौ जाब्ला देहानि मा मुलाम्फा जायो नोंथाङा मिथिगौना? किवी फिथाइया देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। बे किवी फिथाइखौ सिगां समाव चाइना हादरावल' मोननाय जायोमोन। नाथाय आथिखालाव बे फिथाइया ओरैबायदि गोसारबाय दा बे फिथाइखौ गुबुन हादरफ्रावबो मोननो थांग्रा जाबाय। बे फिथाइखौ जायोब्ला देहायाव गोबां मुलाम्फा मोननो हायो। किवी फिथाइयाव भिटामिन सी आरो फाइबार थायो। बेयो देहायाव जानाय ब्लाड प्रेसारखौ दबथायनानै लाखियो आरो बेजों लोगोसे मेगननि खम नुनायखौबो मोजां खालामो आरो देहानि बिगुरखौ मोजां खालामनायाव मदद खालामो। बेनि अनगायैबो किवी फिथाइया डेंगु बेमार जानाय आरो बायदि बेमारनि थाखायबो मुलाम्फा गोनां। बे फिथाइया